जाखो हेलौ लोगोफोर फैदो दसे आंनि लाइभआव इदिनलाय बयबो जों मामिनि लाइभआव आनैनि लाइभआव फैदो दसे खुलुमबाय गासिनिसिमबो बयनिसिमबो खुलुमबाय आंनि नामा बिनिता मोदोमसालि पापानि नामा थामदा मोदोमसालि मामिनि नामा कुतुमुरि लाटारि मोदोमसालि ओमफ्राय कुतुमुरि लाटारि नङा आरो जाम्बा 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 नामा दे थांनो सरि खुलुमबाय आंनि नामा बिनिता मोदोमसालि पापानि नामा थोमदोम मोदोमसालि ओमफ्राय मामिनि नामा कुतुमुरि लाटारि मोदोमसालि ओमफ्राय दालानि नामा थिमिरु मोदोमसालि आब'नि नामा दादिनि नामा आब'नि नामा हरेन मोदोमसालि ओमफ्राय दादिनि नामा बिसन मोदोमसालि ओमफ्राय हेनानि नामा हेना ब्रह्म मोदोमसालि हेना ब्रह्म बसुमतारी आब' जाया नोङो इखो आब' नङासो होनयो आब' नङासो होनो हेनाया आब' नङा होनो आब'सो होननो थिनो दा मानो आब' नङा जानांगौ जाखो हेनायालाय मैया आइदि दाखालि आब' नङा ना आङो होनदोंमोन नोंखौसो होनदों आङो आब'नि आंबो आब' जाम्बा बे आब' नङा आरो आं आब' नङा आरो थिंजायनानै थिंजाय आङो खिदो इखौबो सोर आखिनाय मामिनिखौ आं मालाय मेहेन्दि फुनलायलायदों जोंहा बा देखायहरलाय होनानै नोंखौ मोजां नुदों दाना मेहेन्दि फुननो रोंलायलायबाय माला आंबो फुनजागोनहाय होनानै जों मालाबा बे देनां बैसागुआव फुनजागोन दे आंहा बैसागु नोंसिना मा बैसागु नङा गारा फुनो हेनानि मेहेन्दि दं नै आयु हरो ay कसम मा खबर गाबोयो नङाबा खान्दुरि जादों सरि सरि लेथ्राखौलाय मानि खालामखो दे गरम बोथोर नंलाना दायो गिसिब सिबला गिसिब सिबनाया जोब्बाय ओरै जा दे हैलाङाव गेलेदो नोंसोरो थां गेलेया सोर फार्स्ट गेलेनो मोनो दे माबा रानिनो होग्रो रानिनो दे हेना होग्रो थांदो नों सिगां जादो ओमफ्राय माबाखौ होनबाबो दानो दाय जागोन ना होनबाबो दाय जायो কি খবর বাইদেউ होनदों नामा मा लिरदों गाबनाङा मानो गाबखो सिखारदो गाबबाय थायो रानिया फै सिखारदो सना फैदो फै गाबबाय थायोहाय गाबनायानो खाना मोजां खाना नोङो सना मामि मोजां खानाया लावबाय जोंना मामिना एसे बेनो दादिमोन आदामोन माबादों बेनो फैदों आदामोना मा जाखो दलद था हा
मालाय रानगोन आरो बिदिनो ना फोरानना दोन्दोंमोन आं इयाव नाखौ जांख्रिनो खिथादों आरो ना फोराननायखौ गयआ गयसो जानो अबाव नांखो मा ख्लिं गाबबाय थायो नोंलाय मानसियालाय ओरैनोलाय थांदो मबाइलाव नुदोंना नुवाखै मानसियालाय सिरिथारखौ मबाइलाव लाइभ बानायदो खोमाखै Give me a number, please. Đây फरायलाय नों फरायनो रोंदा रोङा फरायहरलाय मा लिरदों फरायलाय बिसिया बबेयाव ए दं बबेयाव बि दं नायलाय नों सिगां गेलेनोसै ना दल'था गोरलै थांबा थां खालामबाय थाना आफा बुजागोन आंजों Hale ang na foranनायखौ नायहैनि इयाव नायहैनि आङो जागोन जायाखै ना फोराननाया आयु दल'था मामबायबाय जोंहा मामिया नै नायलाय मामबायलायबावोसो ओइ मामबायनाङालै मामा मामि मामबायबाय नै बे सासेया बुरो मानसियालाय दैलां गेलेगासिनो दङ खावबोबाव जिरायनानै फेन्दानो जालाय इसखारना गस्ला गोलाव आइदै थाम्फै हरदोंहाय आथिङाव थाम्फै हरबावोसो अंखा फिसा फिसा दाबो जायगालाय हेललाय जागोन ना जाया आयु मा इदि खालामलाबायखो बिलाइखौलाय मानो सोखो नों इजों जाथाराहाय ना फोरानदोंमोन आं ना नायहैनि र' ना फोराननायखौ आयु सान्दुङा मासे ख्रां ख्रां जादों सान्दुं गोसाखा नाया आंखानि माबायावसो फोरानलायबावो बोरो आया बे खालामनो नागिरनाया माबा मासे सान्दुं मोदान खादा आयु नाया नै सान्दुंजों नुगोना नुवाखै बेलथायना होनां सान्दुं ज्रेम ज्रेम जाखादोंहाय मानो इसेल' बेखौनो बाथोन जानो फोरानदां गलां गारगोनहाय बाला अबेबा गेसेंजों ओइ सान्दुङाव गेलेनाङा
नै दा मोनानि थाखाय फोरानखाबाय गमाया दैयाव गेलेदोलाय बालायाव मामि हाब बमा फोरानग्राया बाबु साहेब नेगासिनो दङ दैलाङाव गेलेलायनोसैलाय जिरायफिननोसैलाय दसे दाना मा जाखो फैदो आगैमोन लाइभआव दसे रायलायहरदोलाय कमेन्ट हरदोलाय इनिफ्राय साबस्क्राइब हरदोलाय साबस्क्राइब खालामनानै गालांदो सोरबा सोरबा गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब होदो आरोना इनिफ्राय लाइकबो होदो मेथाइखौ नायलायथारबाय ओइ बिबारखौ खाबाय थानाङा दे मा मा ओंख्रि जानाय होना अमा बेदर ओमफ्राय दालि खारै माबा हेवालि बिबारखौ जादिया नोंथ' जाखाया मा जायो अनला मोनजायाना दानो माइ ओंखारखानांगौ मानि अनला मोनजाया गोथाव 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 नङाबा जाया बाबु फैदो इयाव हा औ औ खिदों मा इटु दाउ होना हो सालाखो फुलजारिया लाबोना सावफै मोनसे सावा सावनोनो होआ बिदाया मा जायो सावबालाय दा मोनायाव बम गावनांगौ लोगोफोर होगोन गन गोलाव माबा खानानै गावनोसै आंबो मोननैसो कालि फुजानि नामाव ओरै गन गोलाव माबाखायो आङो ओमफ्राय माबानानै थेबनानै गावो गावनो रोङा हेना खोनासंनोबो हाया आंबो गावनो लुबैयाहाय इन्टारेस्ट गैथारा होमबाबो दा कालि फुजानि नामाव मोनसे गावगोन सोरहा मा बम बायखो आगैमोन नै जोंहा फैलायबाय मामिया
not answer me so what happened आं मा होनना बुंनो आं इंग्लिशनि होननो रोङा बेनिखायनो आङो सिरि थानाय जायो एन्सार गैया जायो ओंखायनोथ' माथो खालामनो आरोना रोङा नालाय ओइ बाबु फिसालाखौ लेंहरदों आङो नै इंग्लिशनि फरायनो प्लिज गिभ मी ए नाम्बार होनदों नाम्बार बाबु प्लिज गिभ मी ए नाम्बार होननाया माने जायो नाम्बारखौ बिहरदों नाम्बारा आंनिया उनाव खिन्थासिगोन दे आगै आंनि नाम्बारखौ बिहरदों ना आंनि नाम्बारा नाम्बारखौ खिथानोसै ना हैना देलाय आंनि नाम्बारखौ खिथानो रोङोबा एमेजन रास मा नाम अरसन आंनि नाम्बारा 9101950830 आगै खिन्थाबाय आं नाम्बारखौ दाला था मा जाखो है दल' थाबाला आइदै हाथायानो गालांसैमोन बाला मा जाखो खानाया नै गरम जादों खानाय हाजायो बिफां फाबाजों इयाव खानाय खाना होनो नागिरबाबो खाजाया नालाय गावहानो जामफ्रावफ्राव जालायलांबाय थुथि नोङो थुखैनांगौ जोंहा रानिया इन्टारभिउ लासिगोन एबार स्कुलाव हाबसिगोन ना मामि नोंखो खिन्थालाय नोङो अबे स्कुलाव हाबगोन ओंखायनोथ' मा स्कुल नोंसिनि स्कुलनि नामा खिन्थालाय क्राइस्किं हाइ स्कुल ओमफ्राय व्हाट इज युवर नेम होमबा माबोरै होनगोन व्हाट इज युवर नेम होनगोन फादार आइदि होनना सोंबा नोंखौ माय नेम इज बिनिता बसुमतारी देलाय खिन्थालाय इयाव माय नेम इज होनलाय इदि नङा आराम खिन्थानांगौ माय नेम मा बिनित्रासै बेलाय माय नेम इज बिनिता बसुमतारी होननांगौ बिनिता नार्जारी बसुमतारी Udah jadi begitu tadi. Udah ada betul. Kakak nanga. Tampil ya. Tampil udah. Dia kerja cikang aja. Masa baca. Dia masa delay hene metek kongraran ya masa grade. मा मेथाइखौ खननो हेने मेथाइ खन रानिया मोसाग्रा बालें बालें सिखोलाजों गामि गफानि होननायखौसो मोसायो बियो थांदो माखौ मोसानो नोंलाय आर'नाइ नांगौहाय इनो मोसानोबा गाज्रि मोनग्रा न'आव थांगोन Rule number 07 Mani rule number 07 Mosaदो मोसाला नोंसोरो मोसाला
Hai galekan. January, February, March, April. Mana 910? Ayo bisa. Asam Israel lainnya. Tenggonar. Apa? Asam Israel lainnya isi rene. 000. Seven 910 mana malik katai number nice abo nice nice ma kami lấy nâng ná abo kami ni nama Pupaligau Kadamguri na mami Pupaligau betayo inifai Kadamguri mami Kadamguri nak kita lagi na number bolon dan number kure ang doai nak kita ngambai ma display ni what your number ang number 910 1950 830 ma katra खालामगासिनो dong dolota aku tuh gini jaga kayak ini kayak aku tuh gini Kania Thaler yes sleep जाजोब्बाय जानानै मालाबानो जोबलाय मैयानो जानानै जोबजोब्बाय जागासिनो आखिनिल' थालिरालाय माखुरा थांगोन ना थाङा होनना रायलायहरबाय दाना आं लाइभ खालामनायाव दसे रायलायहरनोसै गिट्रप थाखायो खोमा ना मोनसे दा रायलायहरफिनसिगोन आं फन हरदोंमोन नोंखौ मोजांथार नुदों माथो बेबायदि नुखादों आं गुफुरसिन रायनायनिफ्राय नायफैलाय मबाइलाव गुफुरसिन नामा नुवाखै आं गुफुरसिन नुगोना नङा नै नुवाखै आं गुफुरसिन नङा नामा गावस्रा गुफुरसिन होननानै सेलायलायदों रानियासो गुफुरसिनथार फै खाथियाव आं गुफुरसिनब्रा अजा थांलाय नों उनाव नुवाखै आं गुफुरसिन नङा मामियासो गुफुरसिन नायनाया गुफुरसिन आरो गुफुरालाय मबाइलाव मामिखौसो गुफुरसिन नुदों ओमफ्राय हेना इस जाबायसै होमबा दादाया गुफुरसिननो आंसो गुफुरसिनखाबा गोसोम गावहालाय सावथालानो ना ए दे सावथाल नङा दे गासिबो मोजां र' आं दसेनि आं मेंदो
Mày mất con đâu nào đấy có sả. Rok. Kau Please number lo please kulumbai please. Sendiri nih bapak. Ang number kuno kita kasih. Apa kok? Mai lah. Mai rom bila. Iyo. Bai kornai setan kabai balai. Ang mày mai nó là bên này hay bên này sửa. Hay cho rồi. No, nungi lap phira kini. Anh thằng phải ra cái này là sao? Oh. Anh thằng phải ra cái này là sao? Đã lang rừng khẩu buồn. Number ku angge khaybar bumbawno thai. Mur number ku khaybar bolo. 910195030. Please आरो please बावनो 9101950 Summa 910195030. 9101950 Hello ini ha mini dong embu mini nang hodong ini nah nunggu kayak embu ada apa lagi embu ini nah enak Ini nanti aku bersihin kabra. Yana zekizaya Aku bersihin kang ini number bai. kia korega Ang sampram bawa sandu tahu tahu musuh nungi bedi number kia korega bro number kuma kalam na sam sandu tahu tahu thanks Xin thưa bạn viên là mà hả? nungi pe kesan siang di sekolah. Đừng như vậy. Ý bạn khát xin mà xin mẹ. À mẹ. Di Maba ke suni ni di. Anh cứ sang chín thùng ngá nè. mày à Sekolah. cứ dần thoát rồi Nungi sekolah tang akiba. Ibu. na embu Sekolah kan sekolah gigi lah. Nungi embu, nungi nungi mauzi. Ini kali pujani saunanggo Waktu itu ada sermon pai pada yang ni. Ma bad di sana ya, bad di sana keluar bedi nama. Apa miau? My piles name Pubaligau Gogamuk Tutup. Assam. State Assam. Angna asam Assam Demazi Gogamuk. Pupaliau. State Assam. Demazi district. Mana number ko ba bihor na number sembawa Gogamuk city. kami bu songhor dan hayang ko ba Gogamuk. Tau. Tren isi chon. Gogam gua tau nung rồi thế. Nunggu jamba. ya bat Nung gereng sinang gereng sin. Nhưng không khu ba. pro Tak lấy tao jakin lại. Ima minun sing ning ma mian mi chiu. Không. Oh, okay malang kieu ne. sorry supke na sabai number ko ba mana bihor thap ke kami bu songhor lai bawo live to number ओमफ्राय मा लिखो नायदिला नाम्बार प्लिज बायदेव Bisi masuk bukan lelai. लाइभ टु नाम्बार ओमफ्राय नायदिलानो मा नायदिला प्लिज बायदेव Naik dilaman malu. Nungi koro. gemi Koro. आव Koro leman. लाइ Kamu ciu. आब' गामियाव लाइ आब' होनदों गामियावबो हजोंहाय गामियावबो थायो आङो बेनिफ्राय बेयावबो थायो जोंहाना न'आ मोननै आरोना Kadamni gudi. गामियावसो जोंहाना गायग्रा फोथारा हजोंहाय एसे गोजान जायो आरो बारा मटर साइकेलजों थांलाय फैलाय खालामो Hat kari setengah dah. ओमफ्रायो माइ गायो खेथि मावो जोङो सिगां आदि होजोबोमोन इनिफ्राय दायो माखासे आदि होयो इनिफ्राय दायो माखासे गायो आरोखि फन रायलायबा नेटानो स्ल' जाबाय आंना
नाहि नि आता है ओके लोग आंनाव फन हरफिनदो खोमा आरो लाइभआव थानायावनो बै दहाय नाम्बार बिहरनाया ना मुम्बाइनिफ्रायनो बम्बाइ काल रायलायनो नामा चेट खालामनो रायलाय मा होनो आं रां रावजों राव नों रायलायनाङा आं लिरना सरगोन ना इ मानसि होनबाथाय ग्रा मानसि नङा नाम्बार हरबाबो आजों नायदो हेपि दिवाली लोगोफोर बयनिसिमबो हेपि दिवाली सेम टु ना सेम टु इउ नै आं बाबुनिफ्रायसो रोङो फिसालानिफ्राय फिसालाया जि गिदिरखौ नालाय फिसाजो सासे फिसाला सासे आंहा बेनिफ्राय हेना आनै सासे आनै नङायो थांबा आंनि आनै आङो नोंथाङा मिखानाय जाया होनबा मानो बख'खो खोमा थैगोनलै लेसु बिफांनि सेरा माबायाव नै दैलां खाबाय ओमफ्राय गेलेबाय थागोन आरो बिसोरो नानिनिखौ सेस खालामजोब्बाय होननाया बाबुआ मैया उन्दुनासो दंमोन दे गेले लाजिलायो आरो होननाया नोंलाय लाजिया आंलाय मालानिफ्राय लाजि गोसो मालानिफ्राय लाजिखो लाजिबा आं मैया माइनावखौनो लायनाय नङामोन माथो लाजिखादों नोङो मानो खर'आव थिखोना लाबाखै खर'आवसो थिखोना लाबाय खर'आव हौवा मानसिया थिखांखायाना जाम्बि मा थिखोआ खर'आव हौवा मानसिया थिखांखायाना मा नों जाम्बिसो मिन्थिथारा नोङो जाम्बि थिगसे नांलायलायो सिथादो हाया आङो ओइ सियारा बायगोन सासेया ओइनै सेराव गथ'फोरनि गेलेनाय आरो जानानै नाय ए सर नै मामिया जाना रांखिनिथारहाय होनायालाय खनसा सिरि थायो न'आव रांखिनि थांलाय इखो बाबुआथ' गावनि बुस्थुखौनो दांबानो होखायाबो आं नोंसोरनो मानो दांनो होना जोंहा बारि हालेवबाय नै थिंजाय बारि एवबाय कालि फुजा बायबाथाय माबानोसै दुर्गा फुजा अबेबा दंबावो दिनै कालि फुजा जोंहा दा पापाखौ लिंलांगोन दै हराव खोदोमगुरियावनोथ' आरो कालि फुजायालाय खोदोमगुरियावसो जायो दा नोंबो थांगोन हेना नों थाङा थाङा फुजायाव दाथुंजों थांफागोन आरो इलाय थांफागोन दाथुंजों थांफालायगोन आरो इलाय दाखालिबो लास्ट टाइम लोखि फुजा आंखौ लांफालायाखै होननाया मा लोखि फुजा आं लोखि फुजानि मोखांखौ नुगोन जों नुफेराखैनो ना ए दाखालि माबायाव थांनाया क्ले लाबोलै क्ले नङा मा होनोमोनलाय ओमफ्राय इयावलाय नोंबो थांगोन कालि माबा फुजायाव स्लाइम लाबोलायनाया इयो लोखि फुजा नङा उन्दुहैखादो होमबा माबाफोरनिया मामि थांगोनबा नै लेंहरबाय बाय बाय एलाय सासेया थांफाखायो खिथु खिथु बिब'जों गेलेनो निदल' था इसोरखौलायाबा दिनै जि गोबाव लाइभआव थाखाबायहाय आङो उन्दुनो ओंखारलायबाय नै बेलासिनि
हांसोखौ होनो हो बालायाव थानो होनो हाबाबो फैदो आगैमोन लाइभआव दसे आरो रायलायनोसैलाय दसे कमेन्ट हरदोलाय सोर दङ कमेन्टआव लिरनानै हरदो सोर मा खालामदों कमेन्ट हरदो सोर जिरायदों सोर मा खालामदों सोर उन्दुदों सोर ओंखाम जादों सनाफोर सोरा ओंखाम जाखांखो सोरहा जाथ'वाखै आरो मा ओंख्रि जाखो एसे खिन्था हरदो जोंहाना ओंख्रिया थाइगिर आरो ना थाइगिरजों नामोन थाइगिरजों ना गोथाव मोनदां ओंख्रिखौ दिनैनि ओंख्रिखौ उन्दुनो ओंखारलायबाय नै ओंखाम जाखांबाथाय उन्दुनो ओंखारो बेलासिनि दसे उन्दुनो ओंखारलायबाय उन्दुनो ओंखारबाथाय सियायबाय थायो आंहा गथ'फ्रा गेलेनो खारलांजोबलायबाय सिरिनो दावराव जाबाय थानाया बांबुलाया जि उन्दुबाय माथो जाना अमा बांबुलाया उन्दुसोगारदों baling सिखोना जोङो हैला मोसायो बागुरुम्बा मोसायो जेबो मैगंफ्रानो गैथाराहाय जोंहा दामानि बारिनि मैगंफ्रानो गैथारा जेबो दासो मैगं जावग्लिहांदो जोंहा सियायलायबायहाय मेगन ज्राम ज्राम मोदै गलायलायो एसे गोजां बोथोर जाबाय नालाय आला खाला मोनजेनथारदोंना एसे बोरैबा माबा सान्दुंबो दुंजोबथारा स्रां गैया स्रिं गैया मोन्दों देहाफोरखौ नै मालाय बमा थुम गावबायानो सोरबा उन्दुनो ओंखारदों रानिमोन दसे गैयाबाथाय सिरि मोनबाथाय उन्दुनो ओंखारो आं रानिया हेनामोनाव गेलेनो खारलांफाबाय हेनामोनाव हेन्नाजोंल' गेलेखायो अयथासार गेलेयो सानसे दाना बिमाखौनो नांला जा मामिया जि गेलेखायो हेपि देवालिनि थाखाय सोर मा बम गावगोनहाय दिनै जि बमा गावो जोंथिंजा अयथासार दा एकदम खोमा सानांलायलायगोन थुम गावगासिनो सानावबो उन्दुनो ओंखारदां खोरोमैनो आयु दाउ फैलायबाय
दाउआबो बारा गैला जा मासे मानैसोल'थारसै दाउआनो बेमार जानानै गैला थैजोबलायबाय दाख्लै बावै बेमार जानायानो जाखांनो हाया जाबाय सान्दुं मोदानदों मा बुस्थुलाय लाइक होना हो सोर लाइभआव दङ रायलायहरदो कमेन्ट लिरहर दे फैफिनलायगौ दै रानिमोन रायलायनाय खोनादों दावराव जाबोलायदों फैफिनलायबाय गस्ला गोदान लाबोदों आमाइनाव गावनि सगायदो आरो फ्लिपकार्टनिफ्राय लाबोदों फ्लिपकार्टनिखौ मांगायला दाना गाज्रि फैदों दाखालि गस्ला आंनि माबायदि हा माबायदि गस्ला उम गावनि होननानै थगायदोंमोन खिन्थु गावनि नङाना नोंनिसो आरे आंनि लसेनै माबायदि गस्ला होना माबायदि गस्ला माबायदि स्कुलाव मा होनो बेखौ नोंनि खांख्राइखौ नायनो नाइट सुट ना मा होनो खांख्राइ मा खांख्राइ जायोनो खानाय खाग्रा खांख्राइ सान्दुं मोदानबाय खांख्राइया दाख्लै बार्डेआव फैनायाव माबानायलाय फैबाय आरामथारा खांख्राइयाबो गोरानि खांख्राइया मोनबोबायनो फें खानानै नों खानाय खांख्राइ खालायलायो बेलाय मोजोरैलाय बामजालाय बेसे गिदिर जाखायो हामनो मोनथारला आंखौथ' बामोमोन नोंखौ गोदो गोरलैयाव खानाया जि साइसथारनै मालाय हेनाना मामि नामा माबा जागौ बाब्रैखासोबा नोंना स्राव स्रावथारनै फिस्ला फिस्लानो नांबाय आंबाय दे लारि लारि साथाम मबाइला गोलैलांबालाय फै लारि लारि साथाम बामखानांसिगोन माथो आङो
Lari ओरैजाय आंनाव फेन्दाखौ होबाल फैनाया इयाव ना फुवार जायाखै खानाय खानोसै जोंहा नै लारि साथाम मानि हमथायाबो गलांगोन मालाय बिन्थियालाय खानायानो खाजाया नोंनिया ओरैबा ओरै आइदिहा रांफारा खानायानो आंनि सायावसो थिंखिबाय एसे बिन्थाखै आं गस्लायाबो गोसोमसो मोजां जाबाय दा नै जि मोजांखा मालाय खानायानो हेनानिया दैलां Para masalah rengkau gelen be Januari, Februari, Maret, April, Mei, Jun, Julai, Agustus, Desember, gelen ya. Oktober, November, Desember. Alu kecil betul kehagian. Gimana? Alu betah. Mesin gele kok. Gele kasih gele betah. Nung siya sa ganyan kaya nanti nang din naman dapat ini sekolah sokak ini sekolah kangen Sorkari sekolah. Kenapa nih sekolah? nanti nang din naman dapat api Cinta ada kok. Deh, masa kena T-shirt kena Ma Start jagan Siapa? Beda Keren tak? Keren nggak? Ke Bosmotari office. Thank you so much. Sayang Ini cendela siapa ini? Like berhada ini kai subscribe berhana nih ada orang nih. Fitlah nih yang. Hilang hilang dindola. Ini hanya. Untuk bayi dia, Ya kunci musa. Ada jam hinta jenuh je. Ini baik, musani. Delai musa lagi. Hai musani na ba? Musa na hai. Kajimda. Baleng sikela. Zoom nanggo. Lai thang. Lai dah. Wah, lai na bisa lai deng musan ne jama mia.
जा मामिनि मोसानाय नायदो लोगोफोर आगैमोन हा जोंहा मामिया एबार मोसासिगोननो इन्टारभिउ जासिगोन स्कुल गिदिराव थांसिगोन इदिखौनो होनबाय थायो सिमांबो नुगुलायथारबायना आंना फिसाजोआ इन्टारभिउ जासिगोन स्कुल गिदिराव थाङोनो क्राइस्टक्रिम हाई स्कुल क्राइस्किं हाई स्कुल क्राइस्किंखौनो क्राइस्टक्रिम आइसक्रिम बायदि आर'नाइखौ आर'नाइखौसोनो आर'नाइसो नांगौ नोंनो आर'नाइ लाना मोसानोसै मामि कि खबर फाल खबर हेलौ फ्रेन्ड्स हाय कि खबर जी लाबो रानिया मोसानोसैनो बेट काल नेजी दे मोसादो होमबालाय लाइक थेंक इउ सो माच लाइक दिया दे मोसादो मा खबर फाल खबर मोजां खबर मोजाङानो आंना थिगानो खबरा के बसुमतारी आंनि सना माइनाव बाबु ओमफ्रायो बिमा आंनि मा लिरदो कलिजा मा खबर होनदों मोजां खबर आयै इदि होनलायलायबाय जोबोद गोजोननाय थाबाय मोजां खबर जोंनिया नोंनिया कि खबर नोंनिया मोजां ना मा खालामदों जि होनदों दङ आङो ओंखाम जाखांनानै ओरैनो जिरायनानै दङ नोंथांमोनजों नोंसोरजों रायज्लायगासिनो दङ इदिनो जेबो खालामथ'वाखै आरोना खामानि मावथ'वाखै आङो दहाय एसे खामानि मावबाय ओमफ्राय खामानियाथ' जोबखाया नालाय इदिनो जिरायनानै दङ आरो दसे इज गुड जोबोद मोजां होनदों मोसानोसै मोसानो थाखाय रेडि आंना फिसाजोफ्रा मोसायोनो हेनाया मेथाइ खनग्रा ओमफ्रायो नों मोसाग्रा मा ओंख्रि जानायमोन दे इदिनो मोसादो आं दा साफैगोन ओंख्रिया माबा नाजों थाइगिर ओंख्रिमोन आगै सापर्ट दान थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय मोसायो नायनो आंना फिसाजोआ नै ओरैजा मोसाफै इथिंजाय इयावनो साहायाव इथिं थांनाङा नै इयाव फै इयाव मोसायोनो लोगोफोर ओमफ्राय आङो फिसाफोरनि मोसानायखौ एसे देखायनोसै आरो दे मोसा आइसक्रीम खाऊंगी कश्मीर जाऊंगी आइसक्रीम खाऊंगी जालायदों बागुरुम्बा हाय बागुरुम्बा
Kene musade. Oh. Ziri samo kinkiri, sonani zinziri, hai zinziri, hai zinziri. Ziri samo kinkiri, sonani zinziri, hai zinziri, hai zinziri. Malay mosaबाय आब' होनो हारसिंनो. दे मोसा. Happy Diwali आंनि सना माइनाव बाबु नै बिमा आंनि कलिजाके Kanjumoni कलिजा Kanjumoni thank you Happy Diwali dे मोसा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा होनदो नै इयावसो माबा गेलेलायबाय र' दसे गेलेनोसैनो इना दे मोसादो होना मबाइल नांगौबा मोसानो आं मोसानो नागिरबायसो दे नों मेथाइ खनग्रा आरो दे आं मेथाइ खननो हागोन नों मोसा माइनावखौसो होनदों माइनाव आयो माइनाव बुरैखौसो मोसायोनो आयो माइनाव मैया माइनाव थिखांबाय नालाय दे आब' होनाया ब्रह्म नङा ब्रह्मसो नालाय ओंखायनोथ' बारा खननो रोङा ना दे आयो माइनाव बुरै दे नोंसो खननो खता आं खननो रोङा नोङो दे बाय आयो माइनाव दिनै लांदिनि सोरांनाय मन्दिराव बिदिसो होनो दाना सोरांनाय मन्दिराव बिदिसोनो मेथाइ खननायानो माबानायानो मोसानायानो बिदि जाबाय आं मोसानोसै मोसादो दे मोसायाबो गावस्रा माबा सिनायहांसो नोंनि मोसानाया मिथिखायो नालाय सिनायहां मोनबाय आं होननायखौ मोसादो One, two, three, go. Ayam mainau puri nukalanane langgani celangna. Rania methai khondों. Celangna mundidau. Ayam mainau puri nukalanane langgani celangna mundidau. Ayam mainau puri nukalanane langgani celangna mundidau. मेथाइ खनग्रायाबो माथो गिदिरथार दिनै जोङो सासे मेथाइ खनगिरिखौ बरायनाय जाबाय बरायनो लादों बिथांनि नामानो जाबाय बिनिथा बसुमतारी नोंथांमोना बेखौ फिल्मफोराव नुखादों जानो हागौ दे फैदो बिदि होनलायलायनो ओमफ्राय आर'नाइ सोसिगोन होनलाय दे ब्रा आर'नाइ सोनोसै ओरै फैदो आखाइखौ लादो आयो माइनाव बुरै नोंखौलाय दिनै लांदिनि एक बार
दायो जोङो होलां मैलां गेलेनायखौ नायनोसै आरो सैथो 3 2 1 start kill 1 2 3 3 गेलेगासिनो जामामोन Didi ya haya 1 2 3 go ready ready steady go aduh deh mana deh hai hai yu आंना हांसो खामसालियाव गाखोजोबना दं नालाय ini खामसालियाव गाखोनो थाखाय नै माबायदि हांसोआ hai दे खिला जोबगोन इसोरो दाखर खौचो गाखोनाङा hai सोलाफोर दे फैदो आदार नांगौ आदार दे agak sona आंनि आगै सना रुफा ya angin biar gini हेलो आगैमोन फैदोलाय दसे आरोबाव लाइभआव दसे थाबावनोसै इनिफ्राय दोननोसै खामानि मावनोसैलाय दुम खामानियानो जोबा एसे नोंथांमोनजों जिरायना थानायावल'सो खामानि जोबो ओमफ्रायथ' आरो खामानियानोसै आरोना न' फोसाबनाय न' फाहामनाय बायदिसिनायानो जोबा आरो दसेनो दाखोर जाबाय थायो दाखोरखौ खैबार सिबनांगौ खामानियानो जोबखाया नै गथ'फोरनो ओंखाम ओंख्रि खुरनानैसो होनांसिगोनलाय बेलासिनि आरोबाव खामानियानो खामानि बाय आंना हांसोआ बिरखायोहाय गांलाव गांथा बिरलांबाय हांसो मानै दङ बिदै जानो होननानै दोनदों आङो ओइ बाबु बेनो बमाया सायहा नांबाय दोननोसै दे आगैमोन सनाफोर दोननोसै दाना आङो बाय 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 हा इथिंजाय बाय बाय लाबाय हरगोथाय र'हाय माबा स्कुलासो फैगासिनो दं दोननोसै दे आगैमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनलायगोन